हाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायहरनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय सिमांनि अनजालि। नेनानै दं आं बै बुब्लिखौ जाय बुब्लियाव नों आंजों दंमोन। नेनानै दं आं बै बुब्लिखौ जाय बुब्लियाव नों आंजों दंमोन। नागिरना मोनाखै आं बै दैमाखौ जाय दैमायाव जों सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायदोंमोन। गोसोखाङो बै समखौ जाय समाव नों आंनि खर'आव बिलिरना रोजाबदोंमोन मिलौदो मेथाइ। गोजांस्रिउ मोनो बै बाथ्राखौ जेब्ला जों सानैजों आखाइजों आखाइ हमना समाय लादोंमोन। आय' हाबाब सानस' हायासै सिमां मोगथांनि फारागथि। नेना थागोन अनजालि नोंखौ थांना थासान्दि मोगथां मुलुगाव। खन्थाइया एसेनोसै। नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। आरो जायफ्रा आंनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो